रेस्टुरेन्ट खुलिनो हागोन फिसानो जानला मोनलानो गायो बियो बेयाव रेस्टुरेन्ट फिसा गेस मोनसे बहायनानै सिलिन्डार मोनसे अरदाब मोनसे लानानै संबानोथ' जाबाय बेयाव अकुपेशन थेरापि एसे फोरोंगोननो खुलुमबाय आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनै जोङो तनिषा आरो रिधिमाखौ रुटिन चेकआप खालामनो थाखाय लांगासिनो दङ तेजपुरावहाय टाइम्स हस्पिटालावहाय ओमफ्राय थांनायनि मा होनो आं लादोंथ' बैनो प्लास्टिकआवनो दं गैजोबा होमबा बिसोरना बिसोरनि रिपर्टआ मोनसेयावनो दंखायो होननाया नोङो दायो जोङो थांनायनि सिगाङावहायनो आइनि स्कुलाव हाबलांसै आइया एटेन्डेन्स होनांगौ दङ थ' एटेन्डेन्स होनानैहाय थांसै आरोना ओमफ्राय बयबो कमेन्टआवहाय बुंबाय थायो बेबिफोरनि मोखांखौ देखाय होननानै ओमफ्राय जोङो बेबिफोरनि मोखांखौ देखायगोन थाबैनो बाट मोनसे स्पेसियेल लकेसनावहाय देखायनो सानदों जोङो थ' नोंथांमोना नेनानै थाथ'दो एसे गोबाव सम नेबाय जेला बेखिना एसेखौ एसे नेबावदो आरोना ने आइ दायो जों नै आइनि स्कुलथिंजाय हाबनोसै स्कुल थांनाय लामाथिंजाय देमसि गोजाने बेफोरो मा बानायो देमसिजों बियो माबा थाव बानायो बेखौ ए ओरैजाय सेस देमसि गोजानै नोंबो मेथाइ खनदों हो आइनि स्कुल सफैबाय नै स्टुडेन्टफोरा आरज गाबगासिनो जि गोबाव जाबाय मामा र' सहैनोसै माला जागोनथाय बे लामाया गोबाव दंथारो ने बोसोरसे लागोन नामा चलो मामा बेगथिंसो हाबबाय जोङो उनथिंजाय सफैबाय मास मोनसे थादों बेयाव बे रुमाव नङा आरो आलदा रुमाव गाबहैलायबाय ने सुनायाव हाबनो होआ बेबिफोरखौ सिङावहाय वेट सुनो लांदों आरोना जा गाबबाय बागदावनानैहाय सिङावबो गाबगासिनो दायो अकुपेशन थेरापि एसे फोरोंगोननो थ' बेखौनो नेगासिनो दङ एपइन्टमेन्ट लाहैदों सासेया फिजिअथेरापिनि दा बेयो फैब्लानो जोङो सोलोंनानैहाय न' फारसे थांफिनसिगोन आरोना ओमफ्राय नै सानैबो उन्दुनानै दङ दायो जा गाबबाय आइया सासेखौ लादों नोंबो सासेखौ लादों होनदां दादा itu কিমান দাম लामायावनो मोनलाङो आरोना itu 60 টাকা হ্যাঁ 60 টাকা 60 কম নহয় কম 50 টাকা আহিব 50 টাকা रेजेंखौ लाइट वेट सुनाया नाय बोलो फैना फैया एसे माबाखौ मथाखौ आखाइ हमनो माबा जायाना खस्थ' जायो ओमफ्राय मा नांगौ संग्राय हा नैबे मा होनदों नैबेथ' हारसाफोरनिसो संग्राय ओमफ्राय सान्द्रि नैबे मोजांथ' आरो सान्द्रिबो नांगौ जायोना आंनायनो सोंना फैनो दे हाय संग्राय नांगौ ना सान्द्रि संग्राय नांगौ दा संग्रायानो माइरं बासिनो गिदिर ना सोजागोन आरोबाव सोजागोनदां नैयावहाय ओरै गोलावसो लाजागोन ना मोजांखौ नाय आराम हासिबखौ 50 टाका होनबाय 60 टाकामोन आरो 50 संग्राय नांगौनो संग्राय गिदिर
Ini गिदिर दंना गैयाथाय आइ क्रस नुदोंमोन itu অলপ ডাঙৰ নাই আৰু এইটো ডাঙৰ পাতিটো ইমান মানে হ'ব জাগান কিমান এইটো 180 কমাও নাই আৰু কমাও এই ওপৰৰটো দিয়ক Halo. Jadi apa nih, Bu? Maya. Saya HP wali kelas lah. Habdan ro. Haba? Diko isi maba nani horna hagan nama. Gari kumabo ne itu? Gari kumabo? kumabo aja kok kumabo. Mai jaba. Loi jae manu kata. Loi jae? ठीक है होगा जों सफैबाय न'आव ओमफ्राय जोङो लामायावहाय राइन' रिजर्टआवहाय ओंखाम जाबोबाय अमा बेदरजों बिराद उखैदोंमोन ओमफ्राय भिडिअ लानो हायासै बिसोरनि थाखायनो होसिखावगासिनो ना बिसोरनि थाखायनो लानो हायासै भिडिअ थैखागोनसो ओमफ्राय बिफाया खर' साजोब्बाय बिसोर सानैनि गाबनायाव ओमफ्राय होसिखावनायावहाय मामा हामा एथ' ओमफ्राय जों दा न'आव सफैबाय साहा लोंखांबाय ओमफ्राय मैया जोङो मेडिकेलाव थांनानैहाय माने मेमनावहाय बिसोरनि गाइखेर चेन्ज खालामनायनि खोथा सोंदोंमोन आरोना ओमफ्राय जायखौ जों बाहायदोंमोन बेखौनो बाहायथ'नो होदोंमोन बाट ना जोंना बेहाय उदालगुरि ओमफ्राय रौतायावहाय बेनि साप्लायानो गैया जाहैबाय आरोना फैलानो आरो ओंखायनो जोङो हजों आइमोननाव बिहरबाय आरोना ओमफ्राय हजों मोनबाय गंब्रै मोनदोंनो आरो ओंखायनो दिनै लाबोगासिनो आइमोना बिराद प्रब्लेम जायो बिसोरनि गाइखेरा जोबोबा दिगदार जेबो खालामनो हाया ब्लगबो बानायनो हाया ओइ र' नै आइया गाजर का हलवा लाबोदों जाना नायनोसै नै जादों जाना नायदो आइया फार्स्ट टाइम बा मोनजाफेराखैमोन आं जानानै आं दाख्लैनिफ्राय बानायनो होननानै माबाबो गैया खिजुर माबा बे लाबोनायानो गैया बादामा काजु बादाम राजा हलवा जानोबा खामानि मावगासिनो राजा ओइ हलवा गाजर का हलवा दे Ê Chapido Sapi dulu tuh Jahi Gazer ka halwa Sika mau Zafir bay? Zafir bay? Kede? Gimana nih? Ang banayakin na din si Mang Banay ni ganang saman Wow बनाई का सामान ला के देना Nice Dariana Buhay naman di kayo kanang nangin mo sanay ko break dance nda Ebi ko man yung break dance na naman sipra Pain na lang Alas sipra sopay bye Alas sipra sopay bye Mama Ma? Kira sopi bay. Kira sopi bay. Kung. Nih, coba beda Jadi deh. Coba nih Coba deh. Pada item dia. Foto pernikahan aku dia nih. Này Tani siya di masong nai. Tani siya di masong nai. Mama gaba. Nah, kecil dong Rudong. Ayu, habab. Gaba di? Tangsikan alas pra.
बखालि सानै Deh, nong ada deh di sini. Balja isu बिबोनां जागोन आइनि बिनानाव बिबोनां जागोन उन्दै दा मोननि आलासिफ्रा थांसिगोन आबैमोना आइनि बिनानाव आदैनि फिसाजो बे जोंहाजों जानाय बायदि बाबु आरो गाखोथारसै गाखोथारसै जोंहानि थिङाव मैला दं नामा खोन्थाहरलाय बिलाइफोर बोरै मानसिया साफा बोरै नायनि नोंखौ साफा मोजांलै माबायदि थागोन नाय साफा एरसोनानैसो थांनांदों बियो दरजा होलाना गाहायसो होबाय थिंखौ गथ'फोर थांजानो गिनानै अखा सारसुनायासो फैगोन नामा गारन खाबार सारसनला गाहायसो बानाय गाहायबा सारसननाय नंला आमाय गारि सलायबाय आइमोना थांबाय ओमफ्राय दायो नै आङो मोनसे जिनिस देखायनि राजाजों बाबाजों मा खालामदोंमोन दहाय नै जयग'नि बन हानो नागिरदों आरो ना फिसा फिसा खालामजोब्बाय गासिखौबो बोसोरसेनि थाखाय खालामनो नागिरदों आरो जायोना जायाथाय बोसोरसेनि थागोन बोसोरसेनि बानायखादों आरो ना दा अखा हानाय बोथोरबो सफैदों नालाय ओंखायनो पुरा रेडि खालामनानै लाजोबसै आरो ना मा होनो नंगौ नंगौ फोरनि मावबा बैसागु सानदों खेबबिस दं बोसोराव रायज्लायनाय नङा खिन्थाबावगोन गोलोम बोथोर माबा सहैखागोन ना उनावहाय बिदि आरो नाय बेहाय मा मा फोदोंमोन रज'खो ना रज'आखै जाखो बानलुआनो गाफ्लांसैसोमोन आङो बानलु ओमफ्राय नै फक्सटेला थांगोन ना थाङाथाय थांगोन फक्सटेल पाम ओमफ्राय नै बेहाय मा गायदोंमोन पियास ने पियास ना सामब्राम देरबाय दा पियास सामब्राम गुफुर सामब्राम गुफुरा देरबाय चेन्नाइनिफ्राय लाबोनाया बिलाइ ओंखारजोब्बाय नैबेबो ओंखारबाय दाउआनो माबाबाय बिलाइबो ओंखारबाय दाख्लै गायदोंमोन ना हाइब्रिद हाइब्रिद चेन्नाइ गावबो गालांबायब्रा बेखौ आं गायाखै दासो गालांथारदों नै बेखौ बे औ नों गालांदों आंनो नुखादों होननाय खथ'आनो बारा जाबाय बेनोथ' ओमफ्राय नैबे मा पियास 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 न'निल' दे फाना जोङो जाख'नो हानाय नङा न'निफ्रानो ओमफ्राय आलासिफ्रा मोनलांगोन आरो मालाबा फैयोबाथाय आलासि फैनांगौ आलासि फै ओमफ्राय गार्डेनाव बेराय चिल खालाम जाजोबाखैनो दंबावो आरो मेरला खामानि वाल होनांगौ दं नै बिथाङा बानायदों फिसाजोफोरनोसो बानायदों ओमफ्राय र' आंनो बियो लाइफआव बारसेबो रज'आखै माबामोन ना मा होनलाय मैया मेडिकेलाव थांनायावहाय 14 फेब्रुवारि ना भेलेन्टाइन्स डे ना गोदोबोथ' होखायाखैनो दाबो होआखै गार्डेनखौनो होबाय आं बिदिनो होनो नोंनो मा रस नांगौ मा बारसे रस नांगौ नोंनो आं गार्डेनखौनो होबाय बाट ना बियो गार्डेनखौ बियो ना फिसाजोफोरनि थाखायसो बानायदों फिसाजोफोरनि थाखायसो ओमफ्राय आङो रस गायगोन सानदों आङो रस सारप्राइज आरोना मा रस गायगोन बेखौ आं दासिमबो मिन्थिया बाट नायबाय थादों आरोना इउटुबावहाय आङो थाबैनो माने रस गायगोन ओमफ्राय गायबा नोंथांमोननोथ' देखायखागोननो आङो ना देखायगोन ना अबभियासलि देखायगोन बेरायफै नांगौबाबो चावमिन मोनजालांगोन जों बेयाव रेस्टुरेन्ट खुलिनो हागोन फिसानो जानला मोनला होनगाय बियो बेयाव रेस्टुरेन्ट फिसा गेस मोनसे बहायनानै सिलिन्डार मोनसे अरदाब मोनसे लानानै संबानोथ' जाबाय बेयाव सोर संगोन मेरला मानसि दं आं थाबा आंबो संना होगोन रोंगौसि रोङो रोङा माथो नोङो बेनोसै खिथानो ओमफ्राय बैग्रिया जोब्बाय आंना आसाया थालांबाय आं बैग्रिखौ ना हाननानै बेहायनो जिरायनानै बानलु संख्रिजों जागोन सानदोंमोन बाट बे आसायैनो थालांबाय आरे नङा बेबिफोरनि थाखायनो बिदि जायोना गथ'फोरनि थाखायनो मोना बैग्रियालाय गोथावमोन आरोना ओमफ्राय बे नै सुमफ्राम दङ बेहायनो थायो सफारि होनो कमेन्ट खालाम
सिमफ्राम आरो सफारि नै बेखौ बाबाया दाउ जायैनि दाउ जायैनि थाखाय बिदि खालामनानै दोनदों आरोना बिराद मोजां जायो बिदिया नोंथांमोनाबो खालामनो हागोन बे आइडियाखौ नै बेहायबो खानांसिगौ आरोना नै जाहोनानै बेयावनो गारदों लांबाय ओमफ्राय मोनाबो ए गोथाव ना गोथाव बिना बिराद गोथाव ओमफ्राय बारियावबो दङ ओमफ्राय बैहायबो फांसे दङ बेहायबो थायदों देग्लाय ना थांनाय बोसोरावसो थायदोंमोन माबा 12 मान्थस थायो ने अबे बियो नै नटिस खालामफेराखै नै आं दाखालिसो नुदोंमोनहाय जोङो मेडिकेलाव थानाय समावसो मोन नामाथाय 1 मान्थ थानाय समावसो गैया ने थाइसेबो नुवाखै खिन्थु थायदोंमोन दे आं नुनायावहाय खनसे गोसोआव गैला ओमफ्राय नैबे मिस्टां ने बेबो जयग'नि बन दानदों आरोना नै रज' होफिनबाय दा नै बेबो ओमफ्राय नै बगिनभिलिया नै हाबायाव होफैदोंमोन जोंनो लोगोफोरा गिफ्ट नै बे दासिमबो दङ माने बियो जोंनाव थानाया 2 बोसोर जाबाय आरोना बैसोआ जेराव जेराव काटिं होदों नालाय नों बेसेबां ओंखार जालायलाय काट होबाय बेयाव खैथा ओंखारगोन नै बेयाव काट होबाय नै खैथा ओंखारबाय बेखौ मा होनो हर्टिकालचार सोलोंदों नामा नोङो नै बेयाव काट होबाय लार्निं बोरै बेयाव काट होनो हायाखैमोन आङो होदोंमोन दां नै बेहाय काट नङा होमबा नै बेहाय काट होबाय लकालक नै ओंखारबाय मोनथाम ओंखारखादों माने काट होबासो बुसि जायो बांसिन बारसिगोन एबार दा बारला दा मोनला बे सिजनाव मोनला नेक्स्ट सिजनाव खिन्थु बिराद बारगोन इयो ओमफ्राय बेनि स्पेसिलिटिया मा खिन्थालाय मा होनो बेहाय दै बांद्राय होनाङानो दै बांद्राय होबाथाय सेन्डी सयलावनो जायो बेयो पुरा माने बिबार जानाय नङा आरोना बिलाइ गोथां गोथांल' जागोन आरो एसे रानस्राव हायाव मोजां जायो बेयो ओमफ्राय दा दै थायो हा रानस्राव जायोबासो बेहाय माने बिबार बारजोबगोन आरो ओमफ्राय बे गन्धरासमोन बाराखै दा नै माने बारखांबाय नै बारखांबाय जाय नारेंखल गथ'फोरा मोनजाहैगोन उनावहाय दंबावो बे फांसे बै फांसे ओमफ्राय बेयो थाइजौ बेनाबो गोथावथार ओमफ्राय बांद्राय मावलियाखै मोननैसोल' मावलिदों हो बेयो बिराद जिब थायो दे बेफोराव एसे गोरा खानालाय बाबा दायो राजाया बानलु सिखाव खालामदों नै बानलु बोरदोन नङालै बियो नङा ने बानलु गुफुर ना मासो होनो बेखौ ओं बे उदै सायो होनलाय गुफुरा फानलुआलाय सोबानो बांद्राय जाबालाय साखागोनखा आं सानाय मोना खिन्थु आं जायो बेखौनो बानलु सिखाव नै बानलु सिखाव अर्गेनिक